सानडे टाइमाव के प्रडाक्शन बर' रादाब इउटुब चेनेलनिफ्राय आं दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला सिनिफारा गामिनि जुखाम आबादथिलियाव दंफैयो। बे जुखाम आबादखौ गोबां रां बाहायना सिनिफारा गामिनि राजु बर', बैग्रिबारि गामिनि कमल बर' आरो कावलिभाङा गामिनि हरेन नार्जारी बिथांमोना मावदों। बिथांमोना गासै 20 बिघा हायाव बे आबादखौ गासै 1,20,000 रां बाहायना जुखाम आबाद मावना बिनि फिथाइखौ मोननो हादों। बेनिनो सुंद' सुजुथायखौ नोंथांमोननो होनो सानबाय। आंनि के प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदों, लोगोसे बेल बटनाव थुना होदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअ नोंथाङा सिगांग्रो नायनो हायो। आसा नैफोरो नोंसोरनि आबाद जितु आबाद बे जुखामनि आबाद, ओमफ्राय बे जुखामा मात्र फांसेयाव थाइसे थायो, मोनसेल'सो थायो। बेयावहाय बे आबादखौ नोंसोर बेसेबां बिगा आबाद खालामदों? 20 बिघा। 20 बिघा ना? 20 बिघायाव जेनेबा नोंसोरो बेसेबां मोनगोन होननानै आसा खालामदों दायो? जों सानाबो माने बिगासेयाव 10 कुइन्टेल सानदों आरो। बिगासेयाव 10 कुइन्टेल ना? बिदि नायोब्ला जोङो माने 200 कुइन्टेल। 200 कुइन्टेल। तारमाने 10 कुइन्टेल बा तारमाने टोटेल 20 बिघायाव 200 कुइन्टेल। जों मालायखौबो बिदि मावनायखौ नुदों। बेखायनो जोंबो सानबाय तारमाने मालाया बिदि मावनो हायोबा जोंबो हानांगो। बेखौ साननानै जोंबो माने मावनो लाबाय आरो आखायाव। बेयावहाय दङ बे आबाद मावनायावहाय, ओमफ्राय नोंथाङा मा साननानै बेयाव आबादखौ मावनो लाखो, बे जुखामनि आबादखौ? बेयाव दा जोङो धरिल' जों बयबो थांनो हाया जे खामानि दामानि मावनो बाहेरायाव थांनो हाया। बेखायनो जोङो बेफोरखौनो थिरांथा लानानै खामानिखौ मावनाय जादों आरो। बेनिफ्राय नोंसोरो मुलाम्फा मोनगोन होनना सानदोंना? जोङो निस्सय मोनगोन मुलाम्फा, मानो होनबा जों जेरैहाय फिथाइखौ नुनानै जोङो आसा खालामदों मोजां जादों फिथाइयाबो। ओरैनो बेसेबांसो खरसा जादों नोंसिनिया? खरसायाव दा 1,17,000 थांदों दा। 1,17,000 मोनगोन बेसेबां सानदों नोंथांमोना? जोङो मोननाया दायो 4 लाखनि खाथियाव मोनहैगोन होनना आसा दङ। 4 लाखनि खाथियाव। आरो बे जुखामखौ फाननायनि जा बाजार, बे बाजारखौ नोंथांमोना मोनदोंना? दा जों मोनथ'वाखै बर्थमान, दा बेखायनोथ' जोङो बाहाय नामायबाय थादों एसे बिथिंनो मोजां मार्केट मोननांगौ आरो। मोजां मार्केट मोनाखै दायो। मोजां मार्केट मोननांगौ। ओमफ्राय मोजां मार्केटनि थाखाय नोंथांमोना दायो एसे गोनो गोथोआव जाना दङ आरोना। गावनि आथिङाव गसंनो थाखाय नोंथांमोना बे आबादखौ मावदों। अब्ला नोंसोरो उननि गथ'फोरखौ मा होनना फोरमायनो नागिरदों आबाद मावनायनि गेजेरजों? जोंफोरखौ बिदि मावनाय नुयोब्ला बे बाखि गथ'फ्राबो नुगोन जोंनि खेथिखौ, बिदिनो बे बिथांमोनाबो लामा लायोबा मोजां नुयो आरो, मालायखौ माबा खालामगोआलासेनो। थिग दं। आच्चा, नैबे नोंथांमोननि जा आबाद मावनाय जुखाम, बे जुखामनि माबाया गिदिरा बेसेनो गिदिर आरोना? बेनिख्रुइथ' गिदिर गैला आरोना? इमान गेजेराव दा हाबनाया असम्भब। नै ओरैबायदि माने बिराद गिदिर एरियायाव बिथांमोना जुखामनि आबाद मावदों, हाबनाया गोब्राब। बेनिखायनो खाथिनिफ्राय थाइसे जों बख'नानै लाना फैदो, बेखौ आं जिरनानै खिथिनो नागिरदों दायो। जुखाम बिथांमोना आबाद मावनाया जिरनानै खिथिबाय, माने गोग्गो आरो, नङा होमबा? जेरावबो माबा गैया आरो, गेना नांनाय, गेन्द्रा नांनाय बेबायदि गैया आरो, नङा होमबा? गासैबोथ' बेबायदिनो आरो, नङा होमबा? नोंथांमोना खाजेनाखै नामा बेखौ? ओमफ्राय माब्लानिफ्राय खाजेनगोन सानदों? आराम्भ खालामसै आरो साननै सानथामनि उनाव। आच्चा, बेनो जाबाय बिथांमोननि जुखामनि दा खानो गोनां जुखाम। बियो दायो गोरा जाबाय, बियो सम्पुर्ण माने गासै माबायानो आबुं जिथु माने रानाय, बे रागबाय आरो। आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों, आरो लोगोसे बेल बटनाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनग्रो।